आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों। बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं नोंथांमोननि सेराव मैयानिफ्राय मोनसे भिडिअखौहाय होबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। थ' दिनैबो फिन खेबसेबाव बेनिनो भिडिअ आपडेट्स भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय होनानै लाबोबाय नैबे मोनसे भिडिअखौहाय। थ' जियानो जा आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासे सिगांग्रो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदों। नोंथांमोनालाय भिडिअखौ स्किप खालामनाङा। स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ ना थौदो। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना थारैनो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो मेन टपिकआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना थारैनो मोनथिखाबाय जानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरजों आंबो आरो मैयानिफ्रायनो बे मोनसे भिडिअखौहाय होबाय थादों आरोना लोगोफोर। थ' दिनैबो बे मोनसे भिडिअखौनो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै सिगांग्रो लाबोग्रोनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना दे मोनथिगौ आरोना लोगोफोर थाफ्ले बना जौ लोंनाय जिहेथु खुगा मेथाइ, बै मेथाइखौहाय जिहेतु आनाया ब्रह्मआ गावनि खुगाजों रि-आपल'ड खननानै गोदानै खनफिननानै बिथाङा मिक्सार खालामनानैहाय गावनि बेन्डजों रोजाबदों। बेखौ लानानै दिनै गोबां ससियेल मिडियायाव सोंखारिनाय जादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बेनि गेजेरजों बिथांमोना दायो ओरैबायदि मोनसे मेसेजखौहाय गले गले खावलायबाय थादों आनाया ब्रह्मनिसिम। थ' बिथांखौ थारैनो जिहेतु बे मेथाइखौ रिमुभ खालामाब्ला केस होमारगोन नामा, केसखौ होसिगोन नामा होननाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव सोंखारिनाय जादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना नैबे सासे आदैनिफ्राय जिहेतु आनाया ब्रह्मनि फारसे बिथाङा गोलावै बिबुंथि बुंदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना बेखौ आदैनि खुगानिफ्रायनो खोनासंलां। बिथां आदैयाहाय आनाया ब्रह्म सिंगारखौहाय मा राव लानानै मानि खारनावहाय बिथांखौ दिनै बेफोरबायदि गोलाव बिबुंथिनि गेजेरजों बा मेसेजजों ससियेल मिडियानि दारै फोरमायथिदों आरोना लोगोफोरथ' नायलांदो नोंथांमोना आदैनि खुगानिफ्रायनो। मोनसे जाहोननि थाखाय जाय जाहोनानोखि जोंनि बर' समाज आरो जोंनि बियारतानि जों साफ्रोमबो जोंनि मेम्बार्सफोरखौ दुखु होदों आरो दुखु जों दिनै फोरमायनो गोनां जादों, बाध्य जादों। बेखायनो जों दिनै बे मिडियायाव ओंखारदों। जों साननैनि आगोलाव दानि बर्तमान जाय मेथाइ महरगिरि हिसाबै ओंखारफुनाय आनाया ब्रह्म, बिथाङा जिथु मेथाइ थाफ्लि बुना जौ लोंनाय जा मेथाइ बर' मेथाइखौ बिथाङा फिउजन खालामनानै भिडिअ गावनि मेथाइ होननानै प्रकाश खालामदों आरो बिथांनि बे दामनायखौ जों नुनो मोन्दों मिडियानि गेजेरजों। जों खोनादों आरो खोनासंदों। जिहेतु बे मेथाइखौ जोङो जोंनि बियारतानिफ्राय थांनाय 2001 मायथाइयाव जों बेखौ गाव गावनि अनसुंथाइ होनानै रैसुमै खबाम भलिउम 1 and 2 जोङो केसेट बानायदोंमोन। बै समाव केसेटमोन, डिस्क गैयामोन। जों बिब्दिहै आं बै समावहा बे जोंनि बियारता बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सिएसननि आं जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो आंनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों माखासे जोंनि महरगिरिनिफ्राय गोदान मेथाइ खनगिरि आरो लोगोसे फक सुबुं मेथाइ जेखौ जोङो खुगा मेथाइ होनना बुङो, बे खनगिरि लोगो नांज्लायनानै जों बे रैसुमै खबाम भलिउम 1, 2 बे केसेटखौ जों दिहुनदोंमोन। आरो बेयावहा जों नुनो मोन्दों दा बे केसेटआव थानाय जिथु जों दिहुननाय नैबेमोन रैसुमै खबाम बे भलिउम 2, बे भलिउम 2 आव थानाय जिथु जोंहा बे खुगा मेथाइ खनगिरिफोरनि बेयाव कालेक्सन दङमोन, 8टा मेथाइ दङमोन, 8 जोना खनदों। बेनि गेजेराव साइड बियाव थानाय 1 नाम्बाराव बिमला बर' नार्जि खननाय थाफ्लि बुना जौ लोंनाय बे मेथाइखौ बिथाङा खनदोंमोन।
दायो जों नुनो मोनदों बे मेथाइखौनो आनाया ब्रह्मआ फिउजन खालामनानै भिडिअ हगारदों। जोंहा बेयाव आपत्ति दङ बिथांनि सायाव, जिहेतु बेखौ जोङो अलरेडि जोंनि बियारताया जाय जोंनि महरगिरिफोरा बे मेथाइफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय, आर्काइभ खालामनो थाखाय जों बे मेथाइखौ बानिबद्ध खालामदोंमोन, रेकर्डिं खालामनानै जोङो दिनैसिम केसेट महरै जों दोनदों। आरो बिब्दिनो बे मेथाइआ दिनैसिमबो बिथांमोननि नाजानायाव जाय खनगिरि बिथांमोना नाजानानै इउटिउबावबो हेगारदों आरो दासिम सोलिगासिनो दङ। जों खननायखौ खोनागासिनो दङ आरो बिथाङा दासिम थांनानै दङ, एक्टिभ। दाबो मेथाइ खनगासिनो दङ बिथाङा, गावनि नाजानायजोंनो बनायगासिनो दङ। आरो जोंनि बर' समाजा बिथांखौ माखासे मानसियानो फ्रायानो सिनायो आरो खोनागासिनो दङ। बिथांनि भिउआरखौबो जों नुगासिनो दङ इउटिउबाव, अनेक बिथाङाबो भिउआर मोनदों। बिब्दि खेत्रआवहा आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि, लिरगिरि, देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ, इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ, नङाब्ला जोंनि बियारताया बिनि सायाव जोङो आयेनगत भाबै जुदि बिथाङा बेनि खेत्रआव निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भाबै जोङो मुभ खालामनाय जागोन। थ' बेनोमोन लोगोफोर, निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला? बिथां आदैयाहाय आनाया ब्रह्म बिथांनिसिम मा राव लानानै मानि कारनावहाय बिथांखौ ओरैबायदि गोलाव बिबुंथिनि गेजेरजों बा बुंनायनि गेजेरजों बिथांखौहाय फोरमायथि हरखो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बेनि गेजेरावहाय आं आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जायखिजायानो मोनसेल' नोंथांमोननि सेरावहाय आं खावलायफिनो, जिहेतु नैबे मोनसे भिडिअखौ आं दिनै गोदानै आपल'ड होफिननायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन, आंनि नायगिरि लोगो नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। थ' जोबथारनायाव नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौहाय नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला, गाहाम मोनदोंब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु जायफ्रानोखि नुवाखै, नायाखै बिथांमोना अननानै नायनानै बुजि मोनो आरोना लोगोफोर, जाथाया मानि कारनाव जादों, दिनै मानि थाखाय ससियेल मिडियाआव आनाया ब्रह्मनि थाखाय सोंखारिथिनाय जादों बेखौ बुजि मोनो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदानै आपडेट भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।